जों दायो बिब' बिनानाव सानैजों उदालगुरियाव थांनो नागिरदों। उदालगुरि टाउनावहाय मोनसे आब'नि फिसा खामानि दं आरो बेहाय आब'जों लोगोसे आब'आ लिंनायखायनो थांफादों आरो आब'आ हारसिं जायो नालाय। लामायाबो गोजानथार, गारिजोंसो गारि नेनासो थांनांगौ जायो। हाय गाइस, बयखौबो खुलुमनाय थाबाय उननि लिजा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। नायलांबाय थादो गारिखौनो नेनांगौसो नालाय, नेबाबो मोना जा बारुरुखा। माब्लाबा थाब मोनो, माब्लाबा गोबाव लायो आरो नेबाय थानांगौ। गारिबो गैया नालाय ओंखायनो नेबाय थानांगौ जायो। सना माबादि जाखो नोंखौ मोजां मोननाया सना दिवाना थांदोंमोन ना, अट'सो मोनदोंमोन लामायावहाय। अट'नि आवाजआ जा हारला गाबखायो, खोनासंनोनो बारुरु मोनखायो। दानिया रौता टाउन मोनबाय, जोंनि रौता टाउन। जाय नुवाखै जोंनि रौताखौ नायदो। गारियानो थांलाय फैलाय, दा अट'बो मा गारि नायनो। दाना बांसिन गारि खारोसै सिगांनिख्रुइ। टाउनावबो सोलायबाय, गासैबो पाक्का लामा जाबाय थिंबो इथिंबो। दानिया एटिएमआव हाबनो नागिरदों आरो जों, आब'आ हाबनो नागिरदों। जा तरमुस गायखादों मालाय, गोजाननिफ्राय नायोब्ला दै लोमना थानाय बायदिसो नुहुरखायो। बिथिंबो नायथ्र' हाया, जा मोजां नुयो लारि लारिनो। जंठी माठी हीराबादी गजन गजन मोजां नुयो। फिथाइ बादी जंठी माठी हीराबादी गजन गजन फिथाइ बादी नै मोनफैबाय, बेहायनो फैदोंमोन जोङो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव आब'नि। जा मानसिखा, नै खाथियाव शपिं मलबो दङ। दाहाय हाबहैगोन आरो बेहाय। हाबफेराखै आङो बेहाय, उदालगुरियाव फैयैयानो बहुद गोबाव जाखाबायमोन। दिनैसो हाबगोन आरो। मानसिफोरानो जा बिराद दङ, गोबाव लाथारगोन खोमा। हाबफैबाय महलावहाय आब'जों आंजों। जायनो ड्रेस नांगौ, जुथा नांगौ, सेन्देल नांगौ लांफैबानो जाबाय। दङ मोजां
मोजांना हिलबो दङ पानसुबो दङ माखौ मोजां मोनो बेखौनो लांफैबानो जाबाय नै बयसफोरनि लंपेन्टबो दङ जिन्स लंपेन्ट गोजौआव थांबा इसोदों मालाय नायसोदों नै बयसफोरनि मोजां मोजां हर दङ साबो गोजौआव थांलायनोसै आरो गाखोलांबाय गाखोबाय मोनबाय नै मोजां मोजां दं गासिबो मालाय सिख्लाफोरा नै लिपस्टिकफोर दङ सिख्लाफोर लानाय देलायग्रा गोजा सिख्लाफोरनि माने हिन्जावफोरनि आरो मोजां मोजां सोरनि नांगौ लांफै नायबानो जाबाय सोरनो नांगौ नै बे गस्लाखौसो फ्रकखौ येल्ल'खौसो जा फसायदोंमोन आं बोरै नुगोलै इखो गाहायना ओमफ्राय लायासै बेरस्रावलायनाय ने जाय आं समाया गाहाय गोजौ बेजों समायना क्रुज लाइन थांखायाखैमोन ना मोजां मोजां दङ गोरलैसो नुगोनदां आंखौ इखो गानबा आयो गोरलै गांसे जिन्सनि फ्रकखौ नायदोंमोन आं आब'आ मिलायगोन नोंदो होनना बुंनायखाय आरो आं फ्रक गाननो बायोना मोजां नुवा आंखौ फ्रक गानबा ओंखायनो लायासै इखौसो गाननांगौमोनदां मानसिफोरबो गैया जायफोरा मथे गाननो बायखो मोजां युटुबफोरा सोरनो नांगौ लांफैयो नै मोजां मोजां दं नुनायालाय ओमफ्राय आं मानसियानो फिसा जासो नङाबा बोरै नुदों गांसे मोनदोंमोन आरो आं एसे मोजां मोनदों गाननाय नुयो आं बहुदखौनो बेबायदि लायासै आं मालाबा लासिगोन आं नै बेखौसो लाबाय आरो जों बिब' बिनानाव साथाम दा गरम बोथोराव लाबाय आरो बेखौ मोजां नुनायखाय बेखौ लाखाखै लाबाय ओमफ्राय मोनसेया एसे बेलेगमोन आरो कालारा नायलाय नाइटआव गाननो थाखाय लाबाय दा गरम बोथोराव गानो मोजां मोजां दं कापफोराबो मोजां मोजां दङ गाबा एसे मोजांमोन सोरनोबा नांगौबा लांफैबानो जाबाय इखौ मोजां नुदों गाबखौ मोजां नुदोंमोन आरो आङो ब्लेक ब्लु गोनांखौ थानायबा लांगौमोन माब्लाबा लासिगोन होननानै लानोनो थांखायाखैमोन ना गथ' उन्दै उन्दैनिबो दङ
पिंक कालार गनि पिंक कालार रेड कालार जा मोजां नुखादोंमोन आं कालाराबो डिजाइनफोराबो मोजांथारमोन जि मोजां नुखादों आं सिंनिखौ गोजाखौबो माबाल'सो 550ल'सो जोंदोना गस्ला गैयिखौसो बोखांहरो ना होमबा आंबो गुफुर मानसिफोरनि गथ'फोरनि किउट नुथारगोन गानबाथाय मोजां नुसोदोंमोन आं फिसानोबो लांगौमोन हिरनानो सोरहाबा बेबि दंबा लायबानो जाबाय बयसफोरनि टिशार्टफोराबो जि मोजां दं शार्टफोरा मोजां नुथारदोंमोन आं सोरनो नांगौ लायबानो जाबाय जोंहा आब'आ बिल होबाय मानसिफोर फैसोयो लासै मालाय बायदिसिना बायनानै जाबाय एबार लाबाय दानिया थांनोसै न' फारसे थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ जाय फैयाखै फैबानो जाबाय नायनानै लादो फैदो सोरनो नांगौ दानिया जाफैबाय उखैनानै थानो हालामोन ओंखाम उखैनाया बरा जाफैबाय रौतायावहाय बाजै हटेलाव एदाव फैना बारनाय समा जिरायफैयो मिनिहोना गोसो सिङाव आंनिनो जायगा नागिरना बिखा सिङाव आंनिनो खना नागिरना सोलेरा दं बेवहायनो आंना गोसोआ दं बहाबा हान्थिफायो नोंजोंनो अराय आं जेरावखि थाया एदाव फैना बारनाय समा